बिसोर आंनियाव ज' जिरायनो थांदों बेनिफ्राय थांनायलाय आङो बिसोरखौ सनमान होनानै आं बिसोरखौ एसे आसन होनो नागिरदोंमोन आरो आं सियारबो होदों खिन्थु सारा प्रान्जल तालुकदारा जिरायाखै ओमफ्राय आङो बिसोरखौ सनमान होनाय असिलायै आंनि सिखा खुख्रिखौ आं दोनदों थारुन दाननाय सिखाखौ आं दोनदों आरो बिसोरजों रायज्लायनो थाखाय बे समाव बियो आंनि सिखाखौ थाब खननानै माने सिखाखौ ओरै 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 दाहार नायलायबाय आरो बियो बेनिफ्राय बिदि खालामनानै दफं सिखारबाय ओमफ्राय आं बे समाव बुंनाय जादों है दुलुबना लागिसिल सार होननानै बुंदों आरोखि आं थारुनखौसो दानदों बेखौ लांनो नाङामोन होननानै आं बुंबाय बे समावहाय बियो गसंनानै हाथिम सार बर' जाथि होनबाय आरोखि बेबायदि बुंनाय जादों आं गोसोआव इनायनो दुखु मोननाय जादों सासे गोजौ रेंकनि अफिसार जानानै बिसोरो दिनै मानो जाथि सेबा खालामनो समाज सेबा खालामनो फैदों ना जाथिखौ मुगैनो दाननो फैदों आं बेबायदि आंनि गोसोआव सानदों आरो आं हामा मोननाय जादों बर'खौ नुनानै बियो मा नुखो 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बे बर' जाथि खुख्खुर खुत्ता बे बुंनाय रावा बबेसिम मा जाहैयो बेखौथ' जों बुजिया नै बेवहाय मोनसे बिराद जोंहा बिग्रायनाय सफैदों आरो हदाय दिन बे थांगोन फैगोन माबा मोनसेब्लाबो मावनानै थांखागोन बियो ओमफ्राय आरो होसोगोन होसोनायाव ओइ बर' जाथि खुत्ता खुख्खुर बेनोल' रावा आंनि बुंनांगौआ नैबेखौल' बे रेन्जारा मा नाम रेन्जारनि नामखौथ' मिथिलां बे दाखालि बुजानाय रेन्जारा बारंबार बेनोल' रावा खालि बर' जाथि खुख्खुर बर' जाथि खुख्खुर बेनोल' सबनावनो जायखौ होसोब्लाबो होसोगोन ओमफ्राय आरो माबा जिनिस मोनोब्ला बेखौ उथायना लांगोन मैयाहाय ओमफ्राय बे न' सावनायाव बियो मा लांगौमोन आंनाव सिबिं दंमोन बेसर दं माबा हाइजें दंमोन साइकेल गोदान साबि गोमानानै इन्जुराव सोनानै दंमोन 20 खान थिं फुङाव लायब्रबदोंमोन आं बेखौ नुहुरनानैसो बियो आंनि न'खौ सावफैदों बेखौ उथायनानै लांगौमोन इटिमयधे रायजोआ जै होनायावसो नागारनानै बियो फैदों गारियाव गावनि बलेर'आव जाबनानै लांजोबनोसै खुलुमबाय रायजोफोर पि थांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय दा जोङो भिडिअखौहाय नुनो मोनबाय दा बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय अदालगुरि गामिनि माखासे बावैसो सिगांनो बे भिडिअखौहाय जोङो ससियेल मिडियायावहाय नुनो मोनदों जों मिथिनाय बायदिब्ला बेयावहाय सासे पुलिस अफिसारा बर' हारिनि सायावहाय गोबांथार इनाय अनागारि खालामनायखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला बे प्रान्जल तालुकदारा जायहा बुजादों बियो बर'फोरनि गेजेरावहाय थांनानै बर' हारिखौहाय सोंखारिहैयो गाज्रि गाज्रि रावजोंहाय बुंहैयो बिसोरो दा बेनिखायनो रायजो राजाया बेखौहाय हमनानै बुदों होननानै जोङो मिथिनो मोनदों स' अब्ला जोंनि बर' हारिनि गोबांथार दैदेनगिरिफोर दङ आरो गोबां पार्टिबो दङ बर' हारिनि सायावहाय नाथाय बिसोरो मा खालामनानै थाखो बे प्रान्जल तालुकदारनि बिसयै आरो प्रान्जल तालुकदारखौहाय एक्सन लानो थाखाय बबे खनायावहाय एब्रेनानै थाखो ना जोंनि बर' हारिया गुबुन हारिया बर'नि हेंथा गसङोब्ला बेखौहाय दबथायनो हानाय बिनि सोमोन्दै एक्सन लानाय जेबो गोहो गैया नामा जोंनि बर' हारिया सैमा अमाजोंहाय जेब्लायबो रुजुजानांगौ नामा रायजोफोर गुबुन हारिजों बेफोरबायदि सैमा अमा खुख्खुर खुत्ता जानांगौ नामा कि আমার বড় কুকুর নাকি কুত্তা নাকি बेबायदि राव बाहायजायोब्ला जोंनि बर' हारिया लाजियोना लाजिया दा बेफोरबायदि रावखौहाय माबोरै बर'नि सायावहाय सासे गभर्नमेन्ट एमप्लयिया बाहायनो हाखो दा बे फरेस्ट अफिसारा बर' हारिनि सायावहाय माबायदि नोजोर नायनानैहाय खामानिखौ मावदों नोंथांमोनाबो बिजिरनानै नाय बेबायदि रायजाबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया माबोरै जानांगौ दिनैसिमबो जोंखौहाय बिदि सैमा अमाजोंहाय रुजुनानै रायो गिदिर गोलाव दैदेनगिरिफ्रा लाजिदोंना लाजियाखै बुजिदोंना बुजियाखै माथो इउटुबावहाय सोरबा माबा मोनसे गोरोन्थि बुङोब्लानो गावनि बर' हारिब्लाबो बेखौहाय कनसिडार होनायखौनो जोङो नुनो मोना फेसबुक पेजआवहाय सोरबा माबा मोनसे भिडिअ हगारोब्ला
बे भिडिअआ गेरेन्टि जायोब्ला बेखौहाय कनसिडार होनायखौनो जोङो नुनो मोना। थांनानै पुलिस केम्पआवहाय एफआइआर होयो, केस होयो। नाथाय गुबुन हारिया बर' हारिखौहाय एसेबां इनसाल्ट खालामग्रा सासे अफिसारखौहाय बर' हारिनि सायावहाय जेबो गोहो गैया। बेखौहाय माबा मोनसे एक्सन लानो थाखाय, केस होनो थाखाय, बिनि सोमोन्दै सावरायनो थाखाय बर'नि दैदेनगिरि लिडार्सफ्रा सासेबो गोहो गैया रायजोफोर। बिसोरहा जेबो क्षमता गैया। गादियाव मोनबाय, जिरायनो मोनबाय, मोजां जाबाय, आङो मा नांबावगौ? आंहा गासिबो दंखायो, नोंसोरखौलाय आङो मानो नांगौ? इलेक्सन सफैसान्दिल' बर'नि लिडार्सफोरनोहाय रायजो राजा जाम्बा जाम्बिफोरखौहाय नांगौ। भटआ जोबनानै थाङोब्लानो, रिजाल्टआ फैखाङोब्लानो बर' हारिनि लिडार्सफोरनोहाय रायजो राजाखौ नाङा रायजोफोर। दा जों नुदों देख देख मेगनजों सासे अफिसारा बर'नि गामियाव थांनानै गय दामफायबोनाय, न' सावबोनाय, दाउ अमा लानानै फैनाय, जेखौनो गोसो जायो बेखौनो मावो। बर'नि हायावनो थानानै, बर'निनो ओंखाम जानानै बेबायदि खालामग्रा अफिसारखौ मा खालामनांगौ? आंनिब्लाथ' जाबावाखै साजा होनाया, नांबावगौमोन। आरो बेबायदि अफिसारखौहाय बर' हारिनि थाखाय खामानि मावनो माब्लाबाबो खाबु होनो नाङा। जोंहा BUPPL सरकारबो दङ। आङो पलिटिक्सजोंहाय सरजाबाखै दै, थेवबो आङो सरकारखौहाय बुंनाय जाबाय। जोंनि दानि प्रेजेन्ट सरकारा बेफोरखौहाय दायथ' लानो हायो। मानो हाया? गादियावबा जिरायनानैहाय मोजां मोजां लेक्सार होनानैहाय फारसेथिं बर' हारिया गुनजेत खुरनाय बायदि खुरजाबाय थायोब्ला बेयो मोजां जानाय नङा। दा बेबायदि सासे अफिसारखौहाय एक्सन लानांगौ होननानै आं सानो। आरो जोंनि बर'नि जेसेबांनाखि इउटुबार्स नोंथांमोन, आंनि लोगोफोर, जेसेबांनाखि फेसबुक पेज अनारफोर, नोंथांमोनाबो बे प्रान्जल तालुकदारनि थाखाय भिडिअखौहाय हगारनानै हो, हाजासे हगारनानै हो, जाहाथे बै दैदेनगिरिफ्रा, बर'नि लिडार्सफ्रा एसे गोसोआवहाय नांनाय बादि, बिसोरबो एसे साननाय बादि, जेन' फिउचारावहाय बेफोरबायदि बर' हारिया सैमा अमाजों दा रुजुजाथों। स' रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।